हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआ मानि सायाव जागोन जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलजों लोगोसेनो भिडिअ क्लिपखौ नायनानै हमदां मोनखाबाय। नाथाय बे सावथुनाव गाहायै सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन बेखौ मोनथिजोबाखै जानांगौ। स' बेनिखायनो बे सावथुननि गासै फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ मोनथिजोबनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर, बेनो जादों आर.डी. मोशन प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानो गोनां पंकज लाहारी बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय, लोगोसेनो बिथां केनि बसुमतारी बिथांनि एक्शन आरो डाइरेक्शन खालामनाय मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों जांख्रिथायनि थैसाम। बे सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां सुखबीर कार्जि आरो लिंसार बसुमतारी बिथांमोनखौ। लोगोसेनो बे सावथुनाव फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन पुजा मुसाहारि आरो मनालिसा हाज'वारि बिथांमोनखौ। बे सावथुनावनो आरोबाव बिथांमोनजों लोगोसे फाव खालामनाय नुनो मोनबावगोन रुबुल बर', अमित, जुनु आरो गोबां फावगिरिफोर। स' लोगोफोर, बे सावथुननि भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोनाबो एसे हमदां मोनखाबाय जानांगौ। गुबुन बोसोरनि सावथुनफोरनिख्रुइ बे सावथुना एसेबाबो आलादा महर नुनो मोननाय जागोन। स' लोगोफोर, दायो नोंथांमोना बे सावथुननि गिबि सुंद' ट्रेलारखौ आर.डी. मोशन पिक्चार चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। स' बेजों लोगोसेनो बे सावथुननि सुंद' आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।